दुखुनांथाव खौरां मुंदांखा सावथुन सुजुगिरि निशाध युसुफआ दिनै रुंसारि जालांबाय। मुंदांखा सावथुन सुजुगिरि निशाध युसुफनि गोथै देहाखौ क'चिनि गावनि न'निफ्राय बोखांनो हादों। दिनै फुंनि समाव गावनि न'आवनो निशाध युसुफनि गोथै देहाखौ बोखांनो हायो। नंगौ, हरखाब 43 बोसोर बैसोआवनो मुंदांखा सावथुन सुजुगिरि निशाध युसुफआ बे बुहुमखौ नागारलांबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला मालयालम आरो तामिल सावथुननि सासे मुंदांखा सावथुन सुजुगिरि निशाध युसुफनि गोथै देहाखौ दिनै फुंनि 2 रिंगासोआव क'चिनि पानाम्पिली नोगोराव थानाय बिथांनि एपार्टमेन्टआव मोननो हादों। दुखुनांथाव बाथ्रा दि 43 बोसोर बैसोआवनो निशाध युसुफआ हरखाब रुंसारि जानायनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। मख'जाथावदि सावथुन तालुमालायाव गावनि साबसिन खामानिनि थाखाय केरेला रायजो सावथुन बान्था 2022 मायथाइखौ निशाध युसुफआ मोननो हादोंमोन। लोगोसे बिथाङा शिवाजों दिहुनजानाय तामिल सावथुन कांगुबानिबो सुजुगिरिमोन आरो 14 नबेम्बराव रिलिज जानो गोनां सूर्यायावबो फाव खालामदोंमोन। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला बे समाव पुलिस बिफाना मुंदांखा सावथुन सुजुगिरि निशाध युसुफनि रुंसारि जानायनि जाहोनखौ नायबिजिरगासिनो दं। गोजोनथाव खौरां टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमआ नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमआ धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि सीआरपीएफ केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमआव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमआ बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्री, फुल टिंकी पेट्रल फ्री एसर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।